डिमाकुसि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि HSLC आरो HS आनजादाव टप 10 आरो सेथि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै डिमाकुसिनि सेकर शंकरदेव मिशन सेकेन्डारि फरायसालियाव देग्लायनि HSLC आरो HS आनजादाव टप 10 आरो सेथि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे बे हाबाफारियाव फरायसाफोरनि दिथागिरि बिमा-बिफाफोरखौबो बरायफानाय जादों। डिमाकुसि दख'र एबसुनि बानजायनायाव खुंफुंजानाय बे हाबाफारिखौनो बेखेवनानै होफैदों एसीएस सरन नार्जारिया। आरो बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि लहित चन्द्र बर'जों जिल्ला एबसुनिनो माखासे दैदेनगिरि, टंला जौमा फरायसालिनि फोरोंगिरिफोर, दख'रागुदि बर' थुनलाइ आफादनि मावथि आरो डिमाकुसि दख'र एबसुनि गासै मावथि लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरि बिमा-बिफाफोराबो बाहागो लादों। डिमाकुसि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 2022 मायथाइयाव उथ्रिसारनो हानाय जायफ्रा HSLC मेट्रिक आरो जायफ्रा हाई सेकेन्डारियाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हादोंमोन, बे देरहासारनो हानाय बर' फरायसा आरो गुबुन जिथु मिडियाम हाई सेकेन्डारियाव माने पास जानाय बयखौबो लानानै दिनै बरायनाय हाबाफारि लादोंमोन। आरो बे बरायनाय हाबाफारियाव जों गाहाय आलासि हिसाबै लिंहरदोंमोन जोंनिनो सासे उथ्रिसारनो हानाय बा देरहासार जानो हानाय एसीएस सुबुं फुंखा सरन नार्जारि सार, बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लिंहरदोंमोन। आरो बे हाबाफारियावनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि लहित चन्द्र बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रा बाहागो लाफैदोंमोन। आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। आरो लोगोसे खाथि खालानि गोबां फरायसुला फरायसुलिफोर जायफ्रा थार्ड डिभिजनाव उथ्रिसारनो हादों, सेकेन्ड डिभिजनाव उथ्रिसारनो हादों, बिथांमोन बयबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। दा दिनैनि हाबाफारियाव जोङो गासै जोंहा मेट्रिकआव देग्लाय 35 सा फार्स्ट डिभिजन बर' मिडियामनिफ्राय अनलि बर' मिडियामनिफ्राय 35 सा फरायसुला फरायसुलिफ्रा उथ्रिसारनो हादोंमोन। आरो बिथांमोननि गेजेराव जोङो टप 10 हिसाबै 20 फरायसुला फरायसुलिनो जोङो फेलिसाइटेसनखौ होनाय जादों, बा जोंनि साइटेसनखौ आरो लोगोसे आर'नाइ आरो लोगोसे जोंनि जिथु आनसलिकनि जोंहा सभिनिर दङ आरो माउथ पिस दङ, जों बिथांमोननो बे आखायाव गथायनाय जादों। लोगोसे जायफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों, टप 10 आव गोग्लैयाखै, बिथांमोनखौ जोङो आर'नाइ फालिजों लोगोसे जों बिथांमोननो मान बावनायखौ खालामनाय जादों। आरो जायफ्रा हाई सेकेन्डारियाव उथ्रिसारनो हादों, बेयाव बड मिडियाम इंराजियानो जा आसामिसानो जा आरो बर' बिजोंजों फरायनाय फरायसुला फरायसुलि जों बयखौबो बरायनाय जादों। आरो मोनथाम स्ट्रिम साइन्स, आर्ट्स, कमार्स बिथांमोननिफ्राय जोङो टप 10 खौ लानानै जोङो 20 सुबुंफोरनो फेलिसाइटेसनखौ खालामदों। आरो लोगोसे फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसारनो हानाय बिथांमोननो आर'नाइजों जोङो बरायनायखौ खालामनाय जादोंमोन। दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आं। दिनै डिमाकुसि आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि हाबाफारिखौ खुंदों। बाव बिथांमोना आंखौ गाहाय आलासि हिसाबै लेंहरदों। आरो बे हाबाफारियाव मेट्रिक फार्स्ट डिभिजन जानाय आरो हायार सेकेन्डारि फार्स्ट डिभिजन जानाय फरायसा फरायसुलिफोरखौ लेंहरनाय जादों। दा बाव पार्टिसिपेट लानानै आं मोजाङानो मोन्दों बिराद। बिथांमोननि थाखाय मा खालामदों? उइसआ जाहैबाय आजिखालि फरायसा फरायसुलिफ्रा लाइफआव माबा मोनसे एचिभ खालामनो थाखाय खस्थ' खालामनांगोन, हार्डवार्क खालामनांगोन, केरियारफोरखौ मोजां चुज खालामनो रोंनांगोन आरो थांखिया थिग थानांगोन। थांखिया जुदि गावनि गोसोनिफ्राय फैनानै जुदि एचिभ खालामनो लुगैदोंबा खस्थ' खालामनानै एचिभ खालामनो हागोन। जिहेतु नोंथाङाबो मोनसे बिदिन्थि बर'फोरनि थाखाय, बर' फरायसाफोरनि थाखाय, जिहेतु नोंथाङाबो थार्ड डिभिजनाव पास खालामनानै जिहेतु बेबायदि एसेसन फैनांगोन, दा बिथांमोननि थाखाय मा खावलायगोन? आं बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै फरायसा फरायसुलि बिथांमोनखौबो बुंदों, लाइफआव माखासे खारननि थाखाय सोरबा पार्सेन्टेज खमबो मोननो हागौ बा बुरजाबो मोननो हागौ, खिन्थु बेफोर माखासे जाहोननि थाखायबो जानो हागौ। खिन्थु बिसोरनि खर'आवबो माखासे मेलेम थानो हागौ, बा बेफोरखौ जेनेबा बिसोर उनाव अभारकाम खालामनानै लाइफआव माबा मोनसे जानो हायो। दा बिदि नङा कि पार्सेन्ट खम मोनग्राफ्रा लाइफआव मोनसे एचिभ खालामनो हाया। बेफोरबायदिया खौ जोङो अभारकाम खालामनानै लाइफआवबो साक्सेस जानो हायो। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां,
नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरेपि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरेपिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे एसआइ निउर' थेरेपियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।